चीनी और तिप्रा आइडलनी जे पाइथाकनी एबा पाइथाकनी आम जमुंगनि साल ओ पान्दानि चीनी आसुपा अक्रा बरम गोनां चीनी TTAADC हापांगनि ऑनरेबल चेयरमैन बरम गोनां सार जगदीश देबबर्मन हामबायरिबो तेबो हामबायरिबो चीनी ऑनरेबल CM सार पूर्णचंद्र जमातियानो तै चिनारो तेबो फाइ सकपाइजाक चीनी हास्तेनी बरम गोनां मिनिस्टर बरम गोनां सार बिश्वकेतु देबबर्मा ते चीनी TTAADC हापांगनि ऑनरेबल EMs ऑनरेबल MDCs जत बरम गोनां सोनो हामबायरिबो तेबो फाइ सकपाइजाक चीनी ऑफिसर्स ते जजेस ते चीनी जत रांचंगनि खाकाहाम लुकुरगनो पुलानो आनी बखती खाकाहाम चेचिनी TTAADC हापंगनि बखती खाकाहाम याफारो ते जत कन्टेस्टेंट रंगनो बरनो बाहायनो हाय खाकाहाम याफारो आं पुलानो बेले बेलेगन हामबाय मारनाय चीनी मायागना बुबाग्रानि नायकलफां ते चीनी ऑनरेबल CM नि तिदुल मंबाय तिनी अ पान्दा खायनि पसिबल खा चीनी अ तिप्राइडल खायमानि काइसन चीन नाहार मुं तंगमानि चीनी दफानि मुकुम हुकुमनो नारना हिया के आबो बेबाग चीनी सिक्ला चाले रंग थानि रेसपॉन्सिबिलिटी तंगनानि नांगौ आबन बागै जों गोबां मा चीनी सिक्ला चाले रग काहाम काहाम परिजाक म्यूजिक नो हामजै तंगनाय रग ब्रक प्लेटफॉर्म आयं तंगमानि बागै जों तिनि चीनी ऑनरेबल CM ते चीनी बुबाग्रानि नायकल फांबाय जों तिनि अ जरना जों चीनी सिक्ला चाले रिउइ मानखा अमा हागिना जों चीनी मुकुम हुकुमनो नारनानि बागै जों तिनि चीनी सिक्ला चालन कायसा प्लेटफॉर्म माखा अमा हागिना जों TTAADC हापांग रक चीनी बुबाग्रा नायकलफां चे चीनी ऑनरेबल CM नि तिदुल मंबाय बेलेकेना चीनी सिक्ला रंगनि बागै जों चाइतुगै दङो म्यूजिक हापार सिमिया स्पोर्ट्स नि हापारबो ते गोबां प्लेटफॉर्मबो चीनी सिक्ला चालेरनो जों बाहाय केरियर सामनिमान डिफरेंट प्लेटफॉर्म नि बिसिंतै अमा हागे चीनी TTAADC हामा बेलेकेना चाइतुगै दङो तिनिनि अजरा जत पाल खलाय जों तिनि खातुं खाजाकाय चीनी खरकबा जे कन्टेस्टेंट बरनो जों खागाम याफोरो बंनि करंनि सलाय करंको तिनि बर रुसाबे खनारबोय बरं तिनि अजराना बरं तिनि चीनी हास तिनि जत लुकुरनो बर तिनि बरं खरामबाय खिलनाय अजरा तिनि बरं बागै सितुं हायनो हाय तिनि जत बरं मना आदं संनो आनि बागैते खागाम याफोरो ते जत आनि रांचंनि ताहुकते बुक आनि माफा संनो नरनो बाहायनो खागाम याफोरो नरो तिनि अ पाननो काहाम गृंगन नाय काहाम गृंगनो नगो फिरो थामन थुं आमो आनि बखक्ति नरं जत तनि बगानि सुरिमुतनाय गे आकक साविनो हायनो हाय जतना हामबाय खुलुमबाय क्या।